बाक्सानि गरबसआव दिनैनिफ्राय सानब्रैनि हाबाफारिजों 23थि दुर्गा बाथौ फुजा खुंदों। दिनैनिफ्राय रायजो नाङैनो गोहोनि मोदाइजो दुर्गा देवीनि फुजा। जेरैबो जोंखोल माखोल थिग बे रोखोमैनो बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि गरबसआवबो दिनैनिफ्राय सानब्रैनि बायदि गाब गोनां हाबाफारिजों दुर्गा बाथौ फुजा खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। फुजा सामलाय आफादा फोरमायनाय बायदिब्ला सानब्रैनि बे हाबाफारियाव हारसिं मोसानाय बादायलायनायखौ लानानै रायजोनि गोसो गोजोनग्लाय होनायनि थाखाय बायदि हारि माहारिनि मोसानाय सिनेमा दिन्थिफुंनाय जागोन। दिनै फुंनि समाव फुजासालिनि गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो बागानपारा बियाबनि आगुनि एमसिएलए फलेन्द्र बसुमतारिया। बे फुजानि गेजेरजों ओनसोलाव गोजोन खौसेथि फैगोनखौ मिजिं थिनानै फुजाखौ गोजोनै गोजोन खुंफुंनो थाखाय फुजा सामलाय आफादखौ खावलायो। এইবাৰো 4 নিশা প্ৰগ্ৰাম কৰিছোঁ। ডেন্স কম্পিটিশ্যন আছে, লগতে চিনেমা আৰু এনেই সৰু সুৰা খেলা ধূলা আছে। আহ্বানটো সেইটোৱে হেৰিৰ কাৰণে খেল যিটো ডেন্স কম্পিটিশ্যন আছে, চিনেমা আছে, সেইটো হৈ আমি ৰাইজক ডেন্সৰ প্ৰাইজটো হ'ল প্ৰথম প্ৰাইজটো আছে 5,000, ছেকেণ্ডটো হ'ল 3,000 আৰু লাষ্ট প্ৰাইজটো হৈছে 2,000। ছিংগাৰ আছে 3জন, সেইটো লোকেল, লগতে এজন ওচৰৰে, তেনেকুৱা মানে দূৰৰ নহয়, লোকেল বুলি ক'ব লাগিব। ছিংগাৰ 3জন আছে। बायगिरिफोरा बाजाज फाइनेन्स लिमिटेड नङाब्ला एक्सिस बेंकनि गेजेरजों गोरलै राहाजों फाइनेन्सआव बाइकखौ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामदों? बे मोजां खाबुनि समावनो नोंथाङाबो लादो इन्डियानि नम्बर 1 कम्पानि बाजाज बाइक। फाइनेन्सआव बाइक लानो थाखाय नोंथांनो गोबां फोरमान बिलाइफोरनि गोनांथि गैया। गांसे पासपोर्ट फट', पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो मोब्लिब बिलनि रिसिप्टखौ होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा फाइनेन्सआव बाजाजनि बाइकखौ लानो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय नोंथाङा 03661 270550 99576 44326 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि जेडी र'ड एक्सिस बेंकनि साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमाव थोंजोङै फैनानै खौरां लाफैनो हागोन।